एडिसिनि जे सिक्स शिड्यूल मामानि ओ इतिहास सिनानि थांका हंकाय बरम गनां स्वर्गीय द्राहु कुमारी अंगनो बाद दिउइनाय इतिहास सिका हंकाय इतिहास गथगलाक जागलाक इतिहास अदुराङै थानाय नरक बेलायखायनो कपाल काहाम तिनि अरबो नरक द्राहु कुमारी आंनि एलाकानि भर रगुंगैनाय जे बिनि बुमं अमहायके आसे कतर ब्लाइखाय बरम गनां बिनि कक सारा त्रिपुरा राज्य पिरसाजाक अमहायके बनो आसिकानि सिनिवो मोखां नुगिया फानो बुमंबाय बाक्सा बाक्सा बुमंबाय सिनिवो अमहायके बेलायखाय भर कतर नंनि अ कांचनपुर आबुनि लगी लगी तेबो अरबो सानानि थांका हंकाय बाक्सा हंका हंकाय ककनि कक बिहिक बुसाय हंका हंका बाक्सा अमखनानि बिहिक नै बुसायनि बुमुंबाय सिनि जागो ना बाक्सा हंकाय बिहिकनि बुमुंबाय सिनि जागो बाक्साकाय बुसानि बाय बुफा सिनि जागो बाक्साका बुफानि बाय बुसा सिनि जागो तिनि फिलिप संगांगाय ब सिगांगत ब द्राहु कुमार दियांनि बुसा हिनिनो बुइसिनि ब्लाना ताबु हंगांगा ब बिनि सिनिमुंनो ब निजी तुबि फाइका निजी बोलते नरक सुनामका जे अरब द्राहु कुमार रियां बिनि सामुं तांबाया बारा तिनि फिलिप्स तांगानि बागिनाय नरक बनो चंगुइर हरका तिनि जदि बरंगना द्राहु कुमार रियां भ जदि सिक्स शिड्यूल टीमान हंगांगाय फिलिप्स हंगांगाय ग्रेटर त्रिपुरा लैंड तुबि फाइनाय आ जागाओ नरक गनो लगिरि माथानाय तिनि बुबाग्रानि बिसिंति खलायनाय एडिसिनो जों दखल खलायमांगा त्रिपुरा मथा ताबुक 13 जन एमएलए 13 जन एमएलए जों ताबुक विधानसभा कापिरि दङ नरक बनुखना चिनि नंदिता रियां बजे चिनि यांग तेब दङ चिनि बरंगनां रंजित देव बर्मा जेबाबे नरक नुखना ना बंग टेबिल साका कावै अमहायका आंदोलन आरनो आंदोलन फुनुगलाय मेनिसन स्लोगान बाय आबोखाय हासा हामको ते बसुं विधानसभा कापिरिनानि बागै बुसकांगते विसा अधिवेशन फाइदङ ए अधिवेशन नगो चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड नि कक्त तंनायनो आलादा राज्य जों खलायमारिनाय चिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै कुसुं कुसुं तंगै थानानि बागैनाय जोंनो आलादा राज्य अवश्य मारिनाय जदि भारतवर्षो जदि आलादा राज्य अन्यान्य स्टेटरि मान हंका हंकाय चिनि अ राज्य के तांगिरि मे तंनाय 2 एवं 3 द्वारा संविधान जदि तंगै तंखा हंकाय तिनि जों बिरोधिओ तंफानो बेलायका खम खम मा तंगो बिरोधि हंका जनगण नि शक्ति आनाचे कानाचे तामुंगै दं आबनो जों तिसाय मानो फियाबा जों आंचलिक दल जे आंचलिक दल बुइमकल पेंगिया आंचलिक दल न এই आंचलिक दल से ताबुक बिरोधिनि लीडर अपोजिशन लीडर अंगैनाय जों कक साइमांका प्रोग्राम रगो थांका हंगा मदखै नुगो असेंबली रगो प्रोग्राम रखायो खलायका हंगा हंगाय जों बीजेपी रगो मा आसुखसिनाय मुख्यमंत्री संबाय मा आसुखसिनाय आ आसुख्रु हंगा हंगाय स्पीकर एरपरे मुख्यमंत्री एरपरे हंगाय एलुपिनोस मा आसुरगो बरम मारिवो आरो रतनलाल ना ठंगिया कबुनि मिनिस्टारिया एलुपिनोसे विरोधी दलनि नेता हिसाबे मुख्यमंत्री गाना खायै सम्मान मारिवो आ जागा सगैजा এই হল त्रिपुरा मथानि एमएलए र अपोजिशन तंगै फानो ताबुक जों लरायखाय फान रिउनाय कक साइ दङ जात दफानि बागै हायपानो जों पावार करिङै जों किसिसा बिलि बन्टन खलायतानि चिनि केबें मुं फाइ दङ ताम हिमाले बंनि इलेक्टेड या सिलेक्टेड बरगरव ब्लॉक चेयरमैन चंगजाक हाइनब्ला नबंग बर फियाबा
village committee obo chini selected chairman songjak chini bo selected tongo bong bo selected tongo tine ang sana mujungma ko obosi orwo agriculture fishery department GWS PWD RD bebak jagawano norobo kaisa committee chongiri di committee khlai di chini taraf theke 5 জন আখাই কমিটি খালাই দি দগ দাগ খালাই নাই আর বুড়ি রকম তনি দি কমিটি খাওয়াই নাই তাম তাম স্কিম তং তাম ফাই তং তাম বিলি বন্টন খাই তং আর লড়াই মা খালাই নাই ওরা তিপ্রাম থানা মারি নাই নং বিজেপি সিমিয়া অবংখা তিপ্রাম থানে এমএলএ নি জায়গা নং আর সমানভাবে বিলি বন্টন মা খাই নাই নং বিয়াং ইয়গই থানাই না হলে जों ब्लक नो ताला रिउई नाय 10 दिन दां तंग 12 दिन दां तंग मास कासा दां तंग नों भिडिअ कक सायासा नों भिडिअ कक रियासा जों कोन दिन न फियगला नों भिडिअ मा सानाय যখন সরকারি হইতে যে সুযোগ সুবিধা পায়ানো সমানভাবে নরং নরিঙাই টিপ্রা মথানব রিংনাই বিজেপি ন বিরিংনাই বিলি বন্টন সমানভাবে খালাইনাই হিনি কক রিয়াসা সার রিয়া হিনি নাই বরং তালা रिउई नाय गिरायबै मातरि नाय आ जागा मा थांनाय आ जागा से नरक दग दाकाय सामुं तांनि हिनि कबगनानि मुचुंगो जों आरो समान खायनाय समान भाबे बिलि बन्टन मांनाय अमति हायखेले नरक खलाय थाने आर एडिसिनि तो नरक बेलायखे काहाम कपाल काहाम एडिसिनि बो फाइ दंगो एडिसिनि बो नंग आरो इएम दंगो हुंगाय ताबो एमएलए बो दंगो हुंगाय एमएलए बो निजि खलायनाय एडिसि बो खलायनाय हुंगाय नरक नियांगो डेभलप उंनाय एवं उप उंनाय उंगै बतंगो अमहाय के नरक सामुंगो आगोगै थाने तिप्रा मथा भुबाग्रा तंसाक जों जे नेक्स्ट जेनारेशन मुथां कलांनानि बागै बा आलादा राज्यनि बागै जों लराय खाय थानाय भुबाग्रानो फियाबा भुबाग्रानो तला खिखलायनानि बागै नाय भुबाग्रानो चिकन खलायनानि बागै नाय और वो राजनैतिक चलिफानो मानो एवं चलिबो तंगो बुबाग्रानो चाजा गया खाय कक सानायबो तंगो आबा आने बिसिं आसाव हिमाहाय चिन बरकनो बुबाग्रानो चाया खाय नाय कक सानाय तंगो निजिनि याकनो निजिनो रुवाबाय चलनाय तंगो जों अमाहाय राजनैतिक गिलामानो नुखा ओ राजनैतिक उनखा आगिनि सिमिनो निजिनि याकनो निजिबाय चलि फैमानि स्लोगान हयते आरम्भ खालायनाय राजनैतिक हयते जों भुल राजनैतिक खालायनाय आगिनि सिमेनो जों खालाय फैमानि ताक जों भुल स्लोगान बरिगलाक भुल राजनैतिक जों थंगलाक ताबो बुबाग्रानि नेतृत्वे एकमात्र यकनानि हिंगांगाय मुथां जाकनानि हिंगांगाय बुबाग्रानि लिडारशिपनो जों आगोगै मा थानाय बुबाग्रानो पुइतमा जानाय फियाबा बुबाग्रानि उक्लगो कक सानाय रखनो जों आरो पाल्टा जवाब मारिनाय ताबो बीजेपी बो नायै दंगो जेकुनो बीजेपी थं सीपीएम थं कांग्रेस थं आंचलिक फायखांगाय ओ आंचलिक दल न टुकरा टुकरा खायनानि बागै नाय चेष्टा चालु गई दंगो आगिबो जों नुकजाक अमहाय कायनो आंचलिक दल न टुकरा टुकरा खायै नाय जिने आंचलिक दल न सबायमानि ताबुबो तिप्रा मथा मजबुत तंमानि जागावो तिप्रा मथानो सबायनानि बागै नाय ताय दल छानो खागै रहर मारो आबरकनो जों खुनजु मकल कायचमै मा तंनाय अराय पराय इंगै लाबग्रै जसक अराय पराय इंनाय जों आसुनो दुख कष्ट बिरमान मानाय आबुनि बागै नाय नरुना आं कबकनानि मुचुंगो अराय पराय तांदि दुख कष्ट बिरमान मानजाक जों बररक जों ताबो बुबाग्रानि जे ग्रेटार त्रिपुरालेन आलादा राज्य जे जों और डिमान्ड खायतो माने अ डिमान्ड जों सक्सेसफुल खालायनाय जों थिकनो सायमानो जों राजनैतिक खायो राजनैतिक नै बिसिंतै किछु चावा पावा आशा आकांक्षा दंगो आ नों अरवो राजनीतिनि बिसिंतै न आलादा राज्य सानफानो जों खरां किसाननि नांनाय बान्थि तंनानि नांनाय चावै तंनानि नांनाय निने अरवो दैनन तामनानि अबो जों थांगै तंनानि हिंगांगाय मोजाङै तंनानि हिंगांगाय राजनैतिकनि बिसिंतै दं मानथाय सकतायबो मानै थांनाय एवं रिउइबो दंगो हायपानो चिनो अ आलादा राज्यनो जों पगलाक
aboni bagai alada raijyo santhani chung jotno mosbut ungdi hininai nong thani kobong mungnarogo bara kok salia musuk nong siton ulo phaika hangkai norok bai taisa details kok alochona khlaiana usuk